खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै आङो दंफैलायो गुरुंजुलि गामियाव दा बिथांमोननि जि गामिनि उन्दै उन्दै लाइमोनफोर बिथांमोनखौ आङो फरायनायजों लोगोसे खाम सिफुं हारिनि हारिमुखौ फोरोंनाय हाबाफारिखौ लाबाय दंमोनथ' दा फैयै माखासेया कलेजावबो थांजोब्बाय आरो माखासेया रिजाल्ट मोनबाय नालाय कलेजावबो थांबाय दा जायफोरा बेयावनो थानानै फरायगासिनो बिथांमोनाल'सो दंसै आरोना दायो जोंहा फरायसाफ्रा एसे खमथारसै आरोना प्रेक्टिस खालामगासिनो इनो दा बिथांमोना बायदि प्रेक्टिस खालामगासिनो माखौ खालामगासिनो आं बेखौ दिनै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना दा बयबो प्रेक्टिसाव दङ दा फारि फारि दिन्थिनोसै आरोना बिथांमोनखौ माबायदि अब्ला लोगोफोर नायनाबा बांसिन नायलांदो भिडिअखौ आरो लोगोसे बे समाव नोंथांमोनखौ आङो मोनसे खावलायो आरोना अननानै आंनि भिडिअखौ नोंथांमोना एसे नायब्लानो जाबाय आरोना चेनेलाबो दासो मनिटाइज जादों बेनिखायनो एसे नोंथांमोना एसे हेफाजाब होबानो जाबाय आरोना दा आसा खालामो नोंथांमोनखौ एसे सापर्ट होगोन होननानै दा गोबाङाथ' कमेन्ट हरबाय दंमोन फारि फारि फोरोंनायनि भिडिअ लाबो होननानै खाम सिफुं फोरोंनायनि दा आङो सम आरो खाबु मोनैनि थाखाय माने बेबायदि फोरोंबाय थानो बा फोरोंनायनि भिडिअखौ लाबोनो हायाखै आरोना दा जेखियानो जाया मानो आङो सम आरो खाबु मोनोबा लाबोनो नाजागोन आरोना लाबोनो नाजागोन दा अब्ला नायनोसै जोङो बिथांमोना प्रेक्टिस खालामबाय थानायखौ माबायदि खालामदों आरो मा खालामगासिनो दङ बेखौ बिथांमोननियाव सोंलांसैबो आरो दिन्थिलांसैबो आरोना नोंथांमोना अब्ला लोगोफोरखौ प्रेक्टिस खालामगासिनो लोगोफोर नै प्रेक्टिस खालामगासिनो नोंसिनाबो खालामबाय था नोंसोरथ' खामखौ सोलोंगासिनो नङा होमबा ना दा नोंसोरो ओरैनो मोनबेसेसो आयदा हानाय जाखो जेनेबा नोंसोरो आरजनि ताल हाबाय नङा होमबा ना मोनब्रै मोनबासो आयदानि रोखोमनि मोनब्रै मोनथामसो ना आरो मोनसेया बैसागुखौबो मोनथाम मोनब्रै आयदाखौ हाबाय नङा होमबा ना आरो बिनिफ्राय रिमेक्सनि ताल बिनिफ्राय मोसाग्लांनाय बागुरुम्बा सथ्रालि ना बेखिनिखौ हाबाय दा ना बरिया दा हानानै एकदम हाजोबनाय बायदि मोनखादों दा ना रोंनाय बायदि मोनखादों ना हाथारनांगोन दै बेबायदिनो दा नोंसोर मा बुङो फरायनायजों लोगोसे जे खाम सिफुं नोङो सोलोंदों बेयाव ना दा फरायनायजों लोगोसे खाम सिफुं सोलोंनायखौ नोङो मानो सोलोंदों नों मा खालामगोन धोरोमखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो गामिखौ जौगाहोनो थाखाय नों मा बुङो बेनि सायाव नों मानो सोलोंदों रोंनो थाखाय आरो बर' हारिया जौगाहोनो थाखाय बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय आरो बेखौ रोंनानै थायोब्ला नोंसोर मा खालामबाय थागोन रोंनानै थायोबा बेखौ बाहायगोन ना बाहाया बाहायगोन ना बिदिनो गामियाव हाबा हुखा साराद ना बहाबा मिथिं दावथिं प्रग्राम जायोब्ला आरो ससियेल मिडिया ना बेखौ रोंना थायोब्ला नोंसोरो बाहायगोन ना नोंसोरबो ना एखे ना नोंसोरबो बेखौनो बाहायनांगोन दै थिग दङ दा प्रेक्टिसाव थाबाय थादो दै नै लोगोफोर जोंहा प्रेक्टिसाव थागासिनो सिफुंनिया माखासेया फैथ'वासै आरो माखासेयाथ' कलेज फरायहैबाय दा दिनै बेखिनियानो फैदों आरोना बेखिनियाल' रोला नोंसोर मा प्रेक्टिस खालामगासिनो दा माखौ खालामदों दायो मोसाग्लांनाय गासिबो मोसाग्लांनायखौनो बानायदों ना ओरैनो बिनि आगोल नोंसोरो बागुरुम्बा हाबायना आरो समारा देंखो ना सत्रालिखौ सोरबा एसे ना हांदों ना
आरो दिनै बैसागुनि एसे हांदों दा हानाय बायदिखौनो मोनदों ना मोनाखै नोंसोर एक्सुलि हानाय बायदि मोनदों दा बेनिफ्राय आंनि फोरोंनायनि बेलायाव नोंसोर मा बुजि मोननाय मोनदों ना मोनाखै मोनदों दा जेखौ फोरोंदों बेखौ बुजि मोनदों दा दायो बे समाव नोंसिनियावबो मोनसे सोंसै आङो दे नोंनियाव थाबनो सोंसै आरोना जेनेबा नों सिफुंखौ सोलोंबाय सिफुंखौ सोलोंनानै नोङो मायाव बाहायगोन रोंना थाबा मायाव बाहायगोन नों देनाय हा प्रग्रामफ्राव मा प्रग्राम बेलाय गामियाव हाबा हुखा सारादु बायदिसिना प्रग्राम जाबानो आरो मिथिं दावथिं ओमफ्राय बिदिनो ससियेल मिडिया ना बायदिसिना ना दे जागोन दे आरो जोंहा बिथिं दङ नै लोगोफोर दङ मायाव बाहायगोन जेनेबा रोंना थाबा मायाव बाहायगोन नोङो गामि मन्दिरफोराव मिथिं दावथिं जाबाय आरोना फरायनायजों लोगोसे देनां कलेज लेभेलावबो लांफाबाय थागोन दा लांफाबाय थानांगोन दै जोङो फरायनायजों लोगोसे बेफोरखौ रोंना थायोबा जोबोर गोनांथि जायो आरो लिरनाय फरायनायावबो नांगौ जायो आरो नों मानो सोलोंदों आरो रोंनानै मा खालामगोन बर' हारिखौ मन्दिर एबा हाबा हुखाफोराव सुगोन ओमफ्राय बर' हारिमुखौ फोथांना लाखिगोन आरो गामियाव हाबा सारादु हाबा हुखा बायदिसिना जायोब्ला सुगोन आरोना आरो नोङो मा रोंनानै मा खालामनो सानदों आदसा दे फरायनायजों लोगोसे लांबाय थागोन ना गारजाबना दोनगोन उनाव लांबाय थागोन ना एकदम दे नोङो मन्दिर ओमफ्राय प्रग्रामफोरावबो दामगोन आरो माबा हाबा सारादु बेफोरावबो दामगोन फरायनायजों लोगोसे लांबाय थागोन ना साननैसोनि उनावनो गारजाबना दोनसिगोन फरायनायजों लोगोसे लांबाय थागोन फरायनायजों लोगोसे लांबाय थागोन एकदम आरो जोंहा नै सासे दंबायो रोंना थानानै मा खालामनो सानदों गामिनि फुजाफोराव मिटिंफोराव सानदों गामियाव मा जायो हाबा हुखा सारादु ना फोरबो बायदिसिना आर'जनि हाबाफारि जायो नङा होमबा ना बेफोराव दामनायाव बाहागो लागोन ना आरो मिथिं दावथिं जायोबा प्रग्रामफोर जायोबा बेयाव दामनायाव बाहागो लागोन नङा होमबा ना आरो लोगोसे ससियेल मिडिया नङा होमबा ना ससियेल मिडियायावबो जोङो नोंनि दामनायखौ फोसावनो हायो आरो फरायनायजों लोगोसे लांफाबाय थागोन ना साननैसो उनाव नों गारनानै दोनसिगोन फरायनायजों लोगोसे लांफाबाय थागोन सानसेनो हामसिन खालामनो नाजागोन आरोना थिग दङ आरो लोगोफोर नै जोंहा बिथिंबो दङ बि ग्रुप बे जाहैबाय बि ग्रुपनि आरोना बि ग्रुपनि प्रेक्टिसाव दंगासिनो दङ दा नों बुंलाय नों माखौ प्रेक्टिस खालामगासिनो दा बागुरुम्बाखौ ओमफ्राय नों हादों दा एसे हानाय मोनदों ओमफ्राय नोङो सिफुंखौ सोलोंबाय थानानै एसेब्लाबो रोंनाय मोनदों ना मोनाखै रोंनाय मोनदों दा ओमफ्रायो देनां रोंनानै मा खालामगोन नोङो सिफुंखौ रोंना थानानै मा खालायगोन दामगोन ना दामा उनाव दामगोन दा फरायनायजों लोगोसे लांफाबाय थागोन ना गारजाबना दोनगोन फरायनायजों लोगोसे लांबाय थागोन आदसा नोंनि मुङा मा हिमा बसुमतारी एकदम फरायनायजों लोगोसे लांफाबाय थानांगोन दे नोङो मिथिबाय हिनजावसा गथ'फ्रासो दानिया बांसिन गासैखौबो हायोनो रोङोनो बे एकदम नोंसोरबो ना एखे ना एकदम नोंसोरबो बेखौनो ना बेखौनो सानो दा फरायनायजों लोगोसे लांफाबाय थागोन ना गासिबो एकदम
दायो नोंसोर माखौ प्रेक्टिस खालामबाय दंमोन बागुरुम्बाखौनो बागुरुम्बानि आगोलाव माखौ हाखो नोंसोर सम आरो देंखोना दे मोजां प्रेक्टिस खालामबाय था दै दे लोगोफोर जोंहा फरायसाफ्रा खमायलांगासिनो माने सोरबाबा माने लाजिनानै फैला सोरबाबा बानानै फैला सोरबाबा माने फरायसालियाव कलेजाव थांबाय आरोना बिदिनो दा खमायलांबाय आरोना दा जेखियानो जादोंला माने बांद्रायबो गोबाव गैखालिया दा जा हायो फोरोंलांनोसै दा ओरैनोथ' साफ्रोमबो फोरोंगिरिनि फोरोंनायजोंनोथ' साबेसेन जाखाया बा साक्सेसफुल जाखाया गाव गावनि नाजानायजोंसो जायो नालाय दा बेनिखायनो जा हायो बेखौ फोरोंनो नाजानोसै आरो गाव बुंबाय दंखायो आङो आंनि फोरोंनायजोंल' थोजासे जाखाया बा साक्सेस जाखाया होननानै दा बिथांमोन गोबां खावलायदों जाय गावनो नाजागोन गावहासो बांसिन नांथाबनाय थागोन बेहासो हागोन होननानै आं माने बुंबाय थानाय जाखादों आरोना दा बेनिखायनो बिथांमोना माने एसे नाजादों आरोना नाजागासिनो दं नाजानाया दा बिथांमोना एसे आवगायबावगौमोन माने दा बिराद माने जिर' साफ्रोमबो माने सिफुंखौनो दांफेरथारि आरो खामखौनो दांफेरथारि दं माने दा बेनि थाखाय बिथांमोना आवगायनो हायाखै आरोना आसा खालामो बिथांमोना इसोरनि बोर सारस्रिनायजों हागोन आरोना आसा खालामो दा अब्ला बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर भिडिअखौ आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामनो दाबावथार आरो